নমস্কাৰ মই ডক্টৰ সমীক দেৱ মই বঙাইগাঁৱৰ ল'ৰা মই বঙাইগাঁও মোৰ ঘৰ আৰু কাজলগাঁৱত মই আজিকালি এই কাজলগাঁৱত মই SBI ষ্টেট বেংক অফ ইণ্ডিয়াৰ ওচৰত মই এটা ক্লিনিক খুলিছোঁ যাৰ নাম হ'ল SD ক্লিনিক। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव स्टेट बेंक अफ इन्डियानि साखाथियाव गोदानै गायसनजानाय SD क्लिनिकआव गोबां रोखोमनि बेरामफोरखौ फाहामथाय होनाय जायो जेरै सिनियर जेनेरेल प्रेक्टिशनार डायबिटिस स्पेसियलिस्ट फाइनाइट इन लिभार डायसिस आरो स्पेसियलिस्ट अफ पेथोलॉजी लोगोसे डक्टर लेबोरेटरी मेडिसिन ECG फोरनि सुबिदाफोरबो दं। नोंथांमोनहाबो बेफोर बेरामजों भुगिनांदोंब्ला SD क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। जगाजगनि थाखाय 7002814440 आरो 7002557364 बे जानबुं नंआव जगाजग खालामनो हागोन।